हाय लोगोफोर गासिखौबो खुलुमनाय जाबाय आंनि बे खोरोमदाव इउटुब चेनेल ब्लगआव नोंथांमोननि अनगायै मोननानै आं भिडिअ बानायदोंमोन पाबजिनि बारै नोंथांमोना आंखौ सापर्ट लांबाय जाबाय बिदिनो लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो फोरमायलांबानो जायो जाहाथे बुजिनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामबानो जायो आरोना मालाय हनै बैनिया दुखु जादों हिन्जाव गारजालांबायनो बेनिखायनो पाबजि गेलेनोसैनो बेबो आंजों समाननो प्लेयार मानसि जाथारनोसैनो प्लेयार ससमा लायनानै थाबाय थादों हनै जिरायलायनाय हायाव पाक्कानि जियाव आं सिगांनो गेलेनो ओंखारदोंमोन बेखौ गेलेयासै हिन्जावनि हिन्जावनि लब जाबाय दा आंजों गेम गेलेनो नागिरबाय साला बिदिखौ बारनो जेख्लाय बारनांगौ बेखौ टेकनिकआव 1/3 लागोन आङो बाय बाय लोगोफोर आंनि भिडिअखौ नायोब्ला मोजां मोनोब्ला शेयार लाइक खालामबानो जाबाय आरो कमेन्ट खालामबानो जायो माबायदि भिडिअ बानायनांगौ जास्ट इन्टारेस्टिं एसेनोसै आंनि भिडिअआ बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नुनो मोनगोन बाय बाय